सुप्रीम कोर्ट जे फाइलिंग खालायजागै दंमानि सुप्रीम कोर्ट जेटा फाइलिंग खालायजा दंमानि तिनि टिपिए बो खालाय दङ बुबाग्रा बो खालाय दङ आबो तो अंगै थांनाय न जों बै जोंना जनजाति फेर बैनि उपजाति फार जानाय बर' रावजों साबो सेनिबा जतनि कन्ट्रिबिउशन दंमानि बिसिङावनो आंनो बै फायब्ले दा जेमन टीएसएफ रगनै बा चिनि आईएनपीटी आईपीएफटी बा जतनो आं जतनो कायसा अंशनो फानो कायसा रिजनल पार्टी न फानो आं ओवरऑलले मंसा खलायलि आहि हनानि मुसुगिया जतनि कन्ट्रिबिउशन दङ इच एंड एवरी इंडिविजुअल पर्सन जतनो नखुं कायसाबो जतनो चिनि बखानि बाक्सा पताका रया बाक्सा बसकांगो नुकजाया राजनैतिक भाबे हायबानो जतनो तो माने और जुद्ध रलाई दङ कारण टेक्ट शास्ति जतनो मानै दङ आबनि बाङै अबनो सानानि मुसुंगो बो फाइलि आहंका के तो थानसाति फाइले का बो बनि व्यापार हायबानो अबनो सानानि मुसुंगो ताइसे प्र किसा अंग्रेजी साका तिरिंग हे कैसा कप माने आब्रो न्यू ईयर हे हमाने अब थुमजाक मानि बाय आरो थुमजाक मानि बाय चिनि बर' रंनो चिनि तिब्रा दफानि हालो गनानि कैसा साल हाय नुकजागो तिरिंग हे कैसा बुमा अब क कतरिया तक तिब्रा मथा अब क कतरिया हायबानो चिनि बर' रताबो थानसा आ तिब्रा मथानि बुमंबाय बुबा ग्राहि कैसा हमानि बाय जतन ब्लाइंडली कैसा बुथुं लायग्राका ओके कम एंड रीड अस जोंनो लीड खायफायदि जदि निनि पॉइंट ऑफ व्यू सो जदि निनि न साकु खानखे ओके जों फ्लेक्सिबल नाय कारण चिनि दफारो चिनि नेक्स्ट जनरेशन रो चिनि बसा बुतैरो गुबुन हाव सारा भारत वर्षनि रेस्टुरेंट कपलंगै तमै बायखा नों निराव बसियो निराव नैबो पेन दङ न आबन तैनो हायबेनो चिनि बर' रो कायसन अरो जागावो जे थुमजागै दंराखा अरनो फाय नों गुड न्यूज रो फायनाबा ओके कम एंड लीडर्स अरो लीड खायफायदि फ्लेक्सिबल नङै चिनि दफारक न बरम खायनाय आबनि बागै बोनो सेंग्रा का पहिला हयतो टीपीएम ने सुप्रीमो बनि बयसले बसबो अंखा रिजनल पार्टी खलाय बकबां मा खलायलांबाय का दफा हानि बागै खलायलांबाय का आं तराय फांसिन नुबै फायो बोनो ताबो टीपीएम ने पहिला सिगां जे दफानि बागै वानसो बोनो पाइथांनाय आबो कुनो देनङै माया आबो अबनो सानानि मचुंगो साबनो विशेष खलाय कुसु गतंनाय ईश्वर हि कायसा दङो आबोनि थानि सुरि माने बिसिंते जों ताबो थानसा सिमां लायग्रा नाय बो बरक नै तैखाय अ दफारक फेक जांनाय आबो जरानो सावानो आबोनि बाङै आं बरनो कयनाय तिनि बुरि रगने ngै तिब्रा साने बुरिने ngै आं तिब्रा मथाने ngै आं बारबारनो सावो तिब्रा मथाने ngै आं सामानिया तिब्रा सा बुरि ngै चिनि थिनांनि बागै अबनो जों जतनो कयनाय सुदु टीपीएफ या जतनो जों सानानि मुसुं थानसा फायदें लायग्रासिनो निरंनै जदि जायतमाके जों फ्लेक्सिबल जों पजिटिभली जों बनो यासा गैनानै अबनो जों बुबाग्रा बाबि सालायखा बो अकंनो सावो तिनि जों अरनियो तिरि अ सानजा जरावो सानजा कथार जरावो नि थाने अबनो कबंनानि मुसुं फायदि जों खरसा यासै सुलायलिया जों मा साकारेले क सापानो कमावै ताबक चलेलिया आबनि बागै जे जागोनि दफार बुथुमो आरो नोंबो लीड खायफायदि जों जथेसनो बरम खालायनाय निनि पॉइंट ऑफ व्यू न जों सपोर्ट खालायनाय जदि चिनि थिनां दफानि बागै जदि सामनाङै तमानि दंहाके यस जों बनो जों सपोर्ट खालायनाय आबनि बागै जों जतनो विशेष खाय चिनि टीपीएफ नि आदं रनो जों कोयो जों खरसा अमायखे यासै सुलायमानो जों याकालायनो नोंबाय आंसे अबा हायंलाय दंहाके गुबुन दफाराव आरनिव बरक सुजुग नानाय आरो बर' फायै बदे परखे बर' बुद्धि बारे जागै आरो नियो एडवांटेज ना फायने आबन निरब बसिउ जदि अबनो याके चिनि थिनांनि चिनि बसाबुतैर बर' उश्रिंखलङै थांफिनाय ताबो बुबाग्रा कमसे कम थुङै रगै दला साख्लाय तमा जाराव नंबो फायदि बबो फायदि अबा हायख्लायने जों दला सां लायग्रासिनो अबनो चिनि कयमं फायदि जों नेक्स्ट स्टेप नि बागै जों आसोगै कक सालायनाय नांखांगाके फायदि जों दला सा आसो कक सालायनाय जे जामानि बनो जों यासा गैना